क'क्राझार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव टीचार्स कनक्लेव अन NEP 2020 हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म न'ब्लाङाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो BTCनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों फोरोंगिरिफोरखौ लानानै गोदान सोलोंथाइ बिथिङाव सामार्थ मडुलनि सायाव मावबादा हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सलर प्रफेसार बाबुलाल आहूजा, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर प्रहलाद बसुमतारी, बङाइगाव मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सलर प्रफेसार तरुणी डेका, BTCनि एडिशनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारि ACS श्री प्राणजित कुमार औवारी, BPF मिरु लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय बर', मिरु बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी आरो गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालि आरो फरायसालिमानि फोरोंगिरि बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम हलाव BTCनि एडुकेसन डिपार्टमेन्ट आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बानजायनायाव दिनैनिफ्राय सानथामै टीचार्स कनक्लेव अन NEP 2020 बे टपिकनि नामै सानथाम वार्कशप बा ट्रेनिं प्रग्राम लानाय जादों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि एफिलिएटेड कलेजफोर दं बे कलेजफोरनिफ्राय माखासे प्रफेसार्स मिनिमाम साबाखरि लेंहरनानै बे वार्कशपखौ ट्रेनिं प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे ट्रेनिं प्रग्रामा सामार्थ पर्टेलनि सायाव। जों मिथिगौ बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माजे माजे एग्जामिनेसन बा सिलेबास बायदिसिनाखौ लानानै जोंनि एफिलिएटेड कलेजनि स्टुडेन्टफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो। मालाबा टाइम मथे रिजाल्ट डिक्लेयार जायै, मालाबा सिलेबासनि क्लियारिटि गैयै आरो दाख्लै बावैसो बिदिनो PhDनि सायावबो मोनसे गाज्रि बदनाम बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ मिडियायाव बदनाम जानायखौ नुदों। दा बेफोरबायदि समयसाखौ लानानै जों जेला BSU आरो इउथ BPFआ BTCनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव समयसाफोरखौ जनायो बे मारैबा समाधान खालामनो हागोन बेनि जेला लामाखौ जों सारजों रायलायो होमब्ला सारा नैबे जेनाखि सानथाम सामार्थ पर्टेलनि सायाव वार्कशप लानाय बेखौ लानो थाखाय बिराद सिरियासलि सारा इन्सट्राक्सन होयो। एडुकेसन डिपार्टमेन्ट आरो मानाव गिदिर एडुकेसन EMआबो बे खेथ्रआव गोबां सिरियासलि गुरुत्व लानानै दिनैनि नैबे प्रग्रामखौ जाफुंहोनायाव गोबां हेल्प होयो आरो दा जों मिथिगौ आगोलाव चइस बेस्ड क्रेडिट सिस्टेमजों CBSE माबाजों सोलियोमोन। जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मार्कशीट बा एफिलिएटेड कलेजनि मार्कशीट रिजाल्ट शीटफ्रा दा NEP फैनाय लोगो लोगो सिस्टेमा आलादा जाबाय। दा समस्याया मा जादों जोंना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एफिलिएटेड कलेजफ्रा UGनि प्रग्रामाव आन्डार ग्रेजुएट कर्सआव जन वाइज माखासे जन जेनेबा उदालगुरि साइड ओरै क'क्राझार साइड बिदि माखासे जन बानायना होनानै एग्जामनि एन्सार शीटफोरखौ नायनाय जायो। दा सम मथे मार्कशीटफोरखौ बा इन्टारनेल मार्क्सखौ हरैनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एग्जाम ब्रान्चआ टाइम मथे आपल'ड खालामनो हायैनि थाखाय गोबां स्टुडेन्टफोरना बेक फेल बिदि बायदिसिना समस्यायाव जाबाय थायो। दा बे समस्याखौ समाधान खालामनो थाखायनो नैबे सामार्थ पर्टेलनि सायाव जोंनि एफिलिएटेड कलेजनि टिचार्सफोरखौ ट्रेनिं होनो मारै आपल'ड खालामनांगौ, मारै सिलेबास बानायनांगौ, मारै कुइसन बानायनांगौ, टाइम मथे होनांगौ, मारै रिजाल्ट बा इन्टारनेल मार्क्सखौ बेफोरखौ फोरोंनो थाखाय नैबे सानथाम हाबाफारिखौ टिचार्स कनक्लेव अन NEP 2020 बेखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि नैबे अडिट'रियाम हलाव BTC सरकारनि हेफाजाबाव आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि मोननैजों जयै बे जिनिसखौ बे प्रग्रामखौ बानायनाय जादों आरो जों आसा खालामो बेजों जोंनि जानाखि दा समस्या दं PGआवनो मास्टार डिग्रि लेभेलावनो होन बा UG आन्डार ग्रेजुएट डिग्रि लेभेलावहाय बे समस्याफ्रा फैबाय थानाय समाव समाधान जानायाव गोबां हेफाजाब होगोन होननानै जों आसा खालामो। नैबे प्रग्रामा जथेस्थ' हेफाजाब खालामगोन आरो जाखिनि दाख्लैसिमाव CBSE सिस्टेमाव माखासे बेक एरिया थालांबाय
बेफोरखौबो जाहाथे इउनिभार्सिटि अथ'रिटिया थाबैनो समस्याखौ फोजोबनो थाखाय बेबस्था लायो जों बेखौबो खावलायबाय थाबाय।